सोनाफोर मादै ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया दिनैनाबो बिराद गोथाव गोथावानो जुर गैया ओमफ्राय सामब्राम लाबाय आं सामब्राम दुन्दिया होथानसैलाय मा मावबाय थादोंब्रा मबाइलफ्रालाय सामब्राम दुन्दिया सिफ्लेनोसै सामब्रामखौ जा बुरजा जागोन आं न'नि सामब्राम ओमफ्राय दुन्दियाबो न'नि बानलु सावनाय जाखावथारनांगौ बिराद गोथाव मोनो दा बादियाव बिदिखौ जानो बारा गेब्लेलायनाङाहाय ख्राम ख्राम जानो मोजां मोनथारो आं आरो गोथाव ओमफ्राय लाफा ना लोगोफोर लाफा ना लाफा खानायखौ होलायनो रोंलायलायथारासै आङो लाफाजों नाजों ना लानजाय ना कमनखाट ओमफ्राय होथानसैलाय मालासो मोनजानो नंबाय फैसा दंखायो नोंनाव बेगाव लां 20 थाखाल' लां थांलाय फैलाय थाबायनानै फैखायोना आयु बे ससेखौ नों गारि गाखोयो आयु आं लाजिबायहाय जों गोदो बासुगाव सालाकाथिनिफ्राय थाबायलाङोमोन थैखागोनहाय बारगासिनो मोननायखौनो गारि गाखोयोनो आयै मालाया जाखोहाय जाथारनोसै ना कमनखाट दिसि लकेल होना दिसि बादियाव सामब्राम बाथोन सिफ्लेनानै जानायनि मजायानो बेलेग जिरायनायफ्राबो जाया लाफा ना मानो आं न'आवनो थाखागौनो दिनै सानडे दखान गैया लोगोफोर आंहा फिसालाय फैनानै न'आव हारसिं थाफैनाङो ना साबि बिफ्रांबाय बावनानै आरो लाव ना आयै फाग्ला जानाय बायदि गोथावखा लाव नायाबो लुबैनाङा दे लोगोफोर मादै ओंख्रिखौ कमनखाटा नै बिदै दंलायलायो गेन्द्राद्रा जि साइस दावलायथारनायमोन ओमफ्रायबो गोदानानै लाबाय बै मेजेम गुफुरा आंनाबाथाय गाला गिलालाय जानाया गोथाव गोथाव भिटामिन मोननायनि ग्ल' ग्ल' गाग्ला जाथारबाय आं
Turbin. लाफाखौबाथाय लावजों गोथाव मोनो आं दस्राजों गोथाव मोना ओरैनो मैद्रु ओमफ्राय लाफाजों नाजों बिराद गोथाव मोनो फाग्ला जानाय बायदि ओमफ्राय लावजों नाजोंबो बिराद गोथाव मोनो ओंखायनो गोथाव मोननायजों मोननाय संबाय आरो मा आखायाव नांलायलायनाय जाखोब्रा दिनै गाला गिला जाथारदोंलै ओंखाम जानाया ओंखाम उखैनायाबो उखैब्रेलायथारबायमोन नालाय ओंखाम उखैबाथाय माला सोनोमोन आं गाला गिला जालाजोबो आंना बेनो रियेल जानाया लोगोफोर आंना साइस गैया बिदिनो मालायनाव आलासि जायोबा बेनो न'आव बेनो भिडिअ'आवबो बेनो गाव गावबागाव साइस बेलाय मा साइस नांलायगौ होबानो जानाय ना ओमफ्राय बोथोरा दिनैहाय माबा अखा दोमैलाबायबाय गोदाव सोराव दिनै ना लायनोसो नागिरदोंमोन आदै दिनै अफिस बन्द'मोन माबा बङाइगावआवसो मामा फैयोलायनो बेयावसो होसो होसो खोमसियावनो थांनांलायबाय मा जाबावनो ओंखाम गोरलैनि ना लायनांगौ गामियाव ना लानजाय बिराद गोथाव मोनो आं गासिबो गोथाव मोनजोबो लाफाजों जाबावनोसै एबार लाफाखौ खायै खायै जागासिनो ओमफ्राय नोंसोरनो खानायखौनो दिन्थिनो रोङा बावो खर'फ्रानो थिग गैला खानायखौनो दिन्थिनो बावो र' गाबोन समनि जाबा खानायखौ दिन्थिनोसै गोथाव मोनजायो आं सामब्राम बिलाइखौ बिदि सिफ्लेनानै जानो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर बाय बाय